खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय बाक्सा जिल्लायाव दैनि गेजेराव गोथै सह मोनदों। बाक्सा जिल्लायाव दैनि गेजेराव सासे सुबुंनि गोथै देहा मोनो। बे सुबुंखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय अथिलापारा गामिनि 65 बोसोर बैसोनि खना केरकातेरि होनना सिनायथिनाय जादों। नखरनि मानसिफ्रा फोरमायनाय बादिब्ला मोनाबिलि समाव फोथाराव माइ नायनो थांनाय समाव गाद्लिनानै जिउ गोमायो होनना हमदांना लानाय जादों। पुलिसा खौरां मोननायनि उनाव गोथै देहाखौ बुखाङो आरो पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। नैथियाव दङ आसामाव फैगौ सानफोराव गोगोम अखा हानो हागौ। भारतारि मेट्र'लजिकेल बिफाना सनिबारखालि फोसावनाय बादिब्ला फैगौ सानफोराव आसामजों लोगोसे गासै 8 रायजोफोराव गोगोम अखा हानो हागौ। बे रायजोफोरानो जाहैबाय फारियै उत्तर प्रदेश, गुजरात, उत्तराखन्ड, राजस्थान, वेस्ट मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, अरुणाचल प्रदेश आरो आसाम। बबेखानि फैगौ सानाव आसामाव दैबानाजों सिलिंखार जानाय थासारिया आरोबाव गाज्रिसिन जानो हागौ होनना हमदांना लानाय जायो। मख'नो गोनांदि आसाम सरकारा फोसावनाय बादिब्ला दासिम आसामनि 28 जिल्लाफोराव गासै 35 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा दैबानाजों लोमसावजानानै सिलिंखार जायो। थामथियाव दङ मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रिनि देहायाव कर'ना पजिटिभ। कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया सानफा एफा गिख्रंथाव महर लागासिनो। बेबादिनो मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि शिवराज सिंह चौहाननि देहायाव कर'ना पजिटिभ मोनो। बे खौरांखौ बिथां गिबि मन्थ्रि शिवराज सिंहआ गावनि अफिसियेल टुइटार हेन्डेलनि गेजेरजों टुइट खालामनानै रोखा खालामो। बबेखानि बिथां शिवराजआ गावजों जाय सोमोन्दोआव फैदोंमोन बिथांमोनखौ गावबा गाव सिगांबोनानै कर'ना आनजाद नायनो खावलायो। ब्रैथियाव दङ नगाव जिल्लानि गंसे गोदै फरायसालियाव अर खामो। नगाव जिल्लायाव मोनसे गिलु-बालु जाथाया जालाङो। नगाव जिल्लानि सिङाव थानाय महामारि गोदै फरायसालियाव हरखाब अर खामनाय जाथाया ओनसोलनि मानसिफोरखौ सोमोनांहोदों। मिथिनाय बादिब्ला हरखाब अर खामनायजों फरायसालिनि गोबां मुवाफोर खहा जादों। बबेखानि मानि थाखाय अर खामदों बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बाथियाव दङ राजस्थानाव सासे फरायसुलिखौ जौयै जिनाहारि खालामो। राजस्थानाव सोद्रोम समाजखौ लाजि फोनांनाय जाथाया जालाङो। राजस्थाननि अलवार जिल्लानि सासे 13 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ फरायसालिनि मेनेजार आरो फोरोंगिरिखौ लाफानानै गासै 13 सुबुंफोरा जयै जिनाहारि खालामो। सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि बे जाथायाव 3 आइजो फोरोंगिरियाबो लोब्बा दंमोन। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव फरायसुलिनि बिमा-बिफाया नरेनपुर पुलिस थानायाव एजाहार होयो। बिमा-बिफाया फोरमायनाय बादिब्ला बे गथ'खौ थांनाय बोसोरसे सिगांनिफ्रायनो जिनाहारि खालामबोदों। बबेखानि बे जाथायाव फरायसालिनि स्टाफफोरजों लोगोसे गामिनि मानसिफोराबो लोब्बा दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।